ब्रैथि एवार्ड सेरेमनि प्रग्रामावहाय आंबो दुलाराय बर' हारिमु आफादनि जानानै जे बाहागो लाफैनो हांख्रायहरजानाय आरो बेवहाय नुजाफैनो मोननानै जोबोद गोजोननाय मोन्दों। बिनि बाथ्राया जाहैबाय बर' सिने आर्टिस्ट एस'सिएशननि जे थांखि आरो थाखाय बे खामानि बोसोरसेमानियाव जे फिल्म दिहुननाय बा प्रडाक्सन खालामनाय बेखौ लानानै बेहाय बादायारिनो मोनसे सेन्सर बर्डनि बा जुरि बर्डनि गेजेरजोंहाय जे सायख'नानै बादायारिफोरनि मोनसे देरहासार जानायखौ डिक्लेयार होनाय जायो आरो देरहासार जानायफोरखौ जे बान्था होनाय जायो। बे मोनसे समायना रमायना प्रग्रामाव जे थांखिखौ लानानै खामानि मावनाय जादों बेफोर माने बाख्नायथाव आरो बाहाय दुलाराय बर' हारिमु आफादनिफ्राय जेबो माने गुबुन साननाय गैया। दुलाराय बर' हारिमु आफादनिनो मोनसे आंगो बाहागो हाबा बे हिसाबै जों जेब्लाबो गिबिनिफ्रायनो जे मदद होबोदों आरो मदद होबाय थागोन आरो दिनैबो होनो थांगासिनो दङ। गतिके हारिमु मुलुगावहाय जोङो दुलाराय बर' हारिमु आफादा हारसिङैनो गासैखौबो मावजोबनो हाया बेबो सैथो। नंखायनो हारिमु बिथिङाव जोंनो गोबां आफाद बेबायदिनो ग्रुप माने एस'सिएसन नांगौ थानाया गाहाम। जेरैहाय आर्टिस्ट एस'सिएसन दा सिनेमा जगतआवहाय सिनेमा बिथिङाव मुखुब खामानि मावनो आरो बेनिफ्राय ड्रामा बिथिङाव दा बेबायदिनो गुबुन गुबुन अर्केस्ट्रा बायदिसिना बिथिङावहाय जोङो माने मोनफा मोनफा बिथिङाव जाहाथे मोजाङैनो जौगालाङो बे गासैबो बर'खौ गेरेमसा हारि दानायनि ओंथियावनो बियो फैयो। माने गासैबो जिनिसखौ सासे मानसिया बा मोनसे ग्रुपआ बा मोनसे संगठना बेखौ मावजोबनाया गोब्राब। नंखायनो जोंनि हारिमु बिथिङावहाय जोङो दुलाराय बर' हारिमु आफादानो होन बा सिने आर्टिस्ट एस'सिएसनानो होन बा बर' रेडिअ' एन्ड टेलिभिसन आर्टिस्ट एस'सिएसनानो होन बे हारिमु बिथिङावहाय माने मैखोम जौगानायनि लाखिनायनि फोसाबनायनि फोसावनायनि बे हाबाफारिखौ जेब्लाबो मावलांबाय थानांगोन। दिनैसिम जानो हागौ जोंनिया बड'लेण्डआ दासिमबो बलिउड हलिउड बा टलिउडआव सहैयाखै। दा सहैयाब्लाबो जोंहा जोंनि बर'नि गेजेरावहाय जायफोर एक्टर एक्ट्रिस बा प्रडिउसार डिरेक्टर बिथांमोनहा साफा साफा बर'नि स्पर्ट्स स्टार बा स्टार जानो हाबाय आरो सानसे बेलासि जोङो मोनसे समाव सहैनाय नङा बे स्टेजाव बे नङा। आरो दिनैहाय सानफा एफा गोबां बिथिङावहाय खन्नायावनो होन मोसानायावनो होन बा बायदिसिना गेलेनायावनो होन दावखोलांगासिनो दङ। दा दावखोलांगासिनो दं मोनसेखौल' जोङो बिदि होननानै नेनानै थानाङा जों मावबाय थानांगोन। जोंनो इलेक्ट्रनिक चेनेल टिभि चेनेलखौ जोंनो नांथारगौ बेखौ गोख्रैनो खालामनांगौ बे दुलाराय बर' हारिमु आफादनि मोनसे दाबि आरो बेवहाय निस्सय बर' सिने आर्टिस्ट एस'सिएसनाबो मोनसे स्टेन्डिं दाबि। बेजों लोगोसे जोंहा दानि सोलिबाय थानाय गभर्नमेन्टआ मोनसे डिस्ट्रिक्ट वाइसआवहाय जे मिनि सिनेमा हल बे लुनाया अत्यन्त दरखारि जों बेखौ बुंबोबाय थादों बा रिकुवेस्ट खालामबोबाय थादों। दा दिनैहाय बिथांमोनहा मोनदांनानै गावसोरबो गोसो जानानै आवगायदों गंफा डिस्ट्रिक्टआव बिदि लुनानै होनो बे जोबोद बाख्नायथाव आरो बेखौ जों वेलकाम खालामो। आरो बेबायदि लुनायनि गेजेरजों जोंनि थुलुंगाखांथाव बा प्रडिउसार डिरेक्टरफ्रा बा एक्टर एक्ट्रिसफ्रा बेबायदि मोनसे मार्केटबो मोनगोन ओमफ्राय दिन्थिनायनि खाबु मोनगोन आरो बेनिफ्राय बांसिन थुलुंगा मोनगोन। बिदिजोंनो जोंनि हारिमुवा जौगागोन बेखौ जों आसा थिनो हायो।